সোনকালে তেখেতসকলেও আহিব আৰু আহিবৰ কাৰণে মেনটেলি তেখেতসকলে ৰেডি হৈ থকাটো ভাল নङা होमबा बे रोखोम खालामजोबनि नोंथांमोनाबो बुजायजोब फैजोबगोन खालि बियो समनिल' फाराग और हाथीसार পৰা যিমান আইছে আমার বন্ধু বান্ধবী সকল আপনি কাইন্ডলি আগত লাইনত আহি দিয়ক আমি নাম কবা না যাও নাম কবা কইলে মেলা টাইম লাগিব তো আপনি কাইন্ডলি আহক नोंथाङा गोदान अफिसियेल माबायदि सिन्थाधारा खालामनानै बिटिसिनि भबिष्यतखौ नायनानै बिनि दानि बोहैनाय राजनितिनि ट्रेन्ड आरो फैगौ दिनाव जानो थांनाय राजनितिनि ट्रेन्डखौ नायनानै आं सासे राजनितिनि मानसि आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो बिटिसिनि समग्र जाति गोष्ठीखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेशली बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै मावफुंनो हायाखै आंल' नङा इउपिपिएलनियानो जा बा बिपिएफनियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैसिम जायाखै दिनै नङा गाबोन नङा जों खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो बिटिसिनि समग्र जाति गोष्ठीफोरनि जि लुबैनाय बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर जोङो आदिबासि मानसिफोर नेपाली मानसिफोर असमिया मानसिफोर राजबंशी बंगाली बिहारी गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो डेभेलप खालामनो लुबैयो दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे इउपिपिएलनि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ इउपिपिएलनि मानसिफ्रा समग्र जाति गोष्ठीनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों बिथांमोना मोनफ्रोमबो जाति गोष्ठीनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेशली जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव शान्ति प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों बिदिब्ला बिपिएफनि राजखान्थिनि जिखिनि थासारि बे माबायदि जागोन जिहेतु माने नोंथांमोना पलिसि मेकिं खालामोमोन बिपिएफआव बिटिसिनि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ बुंगासिनो दङ स्वयं बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभव खालामदों आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन आङो स्पक्स पार्सनमोन दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभव खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय पार्टिनि प्रयोजन दं बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो इउपिपिएलआव फैदों थाबोनाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानो जे खौसेथिनि बाथ्रा बुंनो नोंथाङा आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा बबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनितिक दलाव थाया मानो बिजेपियावनो थाया मानो कंग्रेसआवनो थाया मानो बिपिएफआवनो थाया मानो अबेबा दलावनो थाया मानो दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' इउपिपिएलआव फैब्लानो जोङो मोनसे शक्तिशालि दल खालामनो हायो इउपिपिएलखौ आरो बिटिसिनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्था धारा लानानै खामानि मावलांफिननो हायो दैदेनगिरि राजा नार्जारि
खुंग्रिनिफ्राय प्राइमारिनिफ्राय सन्जित बसुमतारी 14 चिरांखौ इउथनि बिपिएफनि श्री देवेन बसुमतारी अनसुला बसुमतारी रनजित बसुमतारी जगत सेक्ट्री सुनिराम किस्कु देवान सोरेन बिथांमोनखौबो थांनो थाखाय गले खावलायबाय बिनि उनाव प्राइमारि हिसाबै गाबज्रिनाय जासिगोन गोबांथार दङ गिबियावनो थाइकाजरा फिल्डआव देवस्रि प्राइमारिनिफ्राय गुरुनाथ पक्रेल ब्लक भाइस प्रेसिडेंट बिथांनि दैदेननायाव गासै देवस्रिफोरा আজি আমাৰ দলত জয়েনিং হ'ব যিমানখিনি দেউশ্ৰী প্ৰাইমাৰী আমাৰ বিপিএফৰ নেতৃবৃন্দসকল আছে আপোনালোকৰ সকলোকে অহাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো দেউশ্ৰী প্ৰাইমাৰী আৰু লগতে দেউশ্ৰী প্ৰাইমাৰীৰ পৰাও বহুত আছে ৰায়পুৰ গাঁৱৰ পৰা ইয়াৰ দেউশ্ৰী প্ৰাইমাৰীৰ পৰা ইয়াৰ আমাৰ জয়েনিং হ'ব ইউপিপিএলৰ দেউশ্ৰী বাংগাপাৰা और 2 नंबर देवश्रीपुरा या जॉइनिंग होबो সকলকে দেউশ্ৰী প্ৰাইমাৰী অন্তৰ্গত যিমানখিনি বিপিএফৰ আজি আমাৰ দলত জয়েনিং হ'ব আহাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো মোহনপুৰ দেউশ্ৰী প্ৰাইমাৰী পৰা এতিয়া আহিব পেন্টল সেলফম সকলকে আহাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো তাৰ পিছত আছে আমাৰ কুংগ্ৰিং প্ৰাইমাৰী বিপিএফৰ পৰা যিমানখিনি কুংগ্ৰিং প্ৰাইমাৰী নি বিপিএফ নি জনেহাই जॉइनिंग जागोन बिथांमोनखौ खावलायबाय खुंग्रिनिफ्राय बिएसइउनिफ्रायबो जॉइनिंग जागोन बिथांमोनखौबो फैनो थाखाय गुरै खावलायबाय रनिकाटा प्राइमारी जिमानखिनि बिपिएफर नेतृबृन्दসকল আছে जॉइनिंगत অংশগ্ৰহণ লোৱাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো আকৌ ৰনিকাটা প্ৰাইমাৰী তাৰ পিছত অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো আশ্ৰাবাৰী প্ৰাইমাৰীৰ পৰা আমাৰ 38 জন 38 বিপিএফ কৰ্মীসকল আমাৰ ইউপিপিএল দলৰ যোগদান হ'ব তেখেতসকলৰ আহাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো আশ্ৰাবাৰী প্ৰাইমাৰী মাতিব বিচাৰিছো শান্তিপুৰ প্ৰাইমাৰী পৰা টোটাল 114 জন 114 from শান্তিপুৰ প্ৰাইমাৰী বিপিএফৰ পৰা আমাৰ ইউপিপিএল দলৰ যোগদান কৰিব সকলোকাৰী আৰু লাষ্ট থাইকাজৰা প্ৰাইমাৰী যিমানখিনি বিপিএফৰ আমাৰ আজি ইউপিপিএল দলৰ সোমাব সকলোকে আহাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো থাইকাজৰা প্ৰাইমাৰী লাষ্টত মই আমাৰ হাতীচাৰ প্ৰাইমাৰী পৰা যিমান আমাৰ সহকৰ্মী সকল আছে তাক মই অনুৰোধ কৰিম অলপ আগত আহিব মই নামটো কৰিছো নাম আমাৰ দাঁতগাড়ী পৰা 83 জন আজি জয়েনিং কৰিছে 83 দাঁতগাড়ী পৰা যিমান আহিছে নাম কৰিলে টাইম সময় বেছি লাগিব সেইকাৰণে আপুনি বিলাক আগত আহে লাইনত আহক আৰু আমাৰ হাতীচাৰ প্ৰাইমাৰী প্ৰেসিডেন্টটো অলপ আগত আহক আপোনাৰ নামটো আগত কোৱা হৈছিল আপুনি অহা নাই और हाथीसार পৰা আমার ব্লকৰ ভাইস প্রেসিডেন্ট মিস্টার ধীরাজ বসনেট আপনি আগত আহক और हाथीसार পৰা আহা আমার প্রাইমারি এডভাইজার কিষান নার্জারি আর দিলিরাম থাপা আপনি আগত আহক और हाथीसार পৰা যিমান আইছে আমার বন্ধু বান্ধবী সকল আপনি কাইন্ডলি আগত লাইনত আহি দিয়ক আমি নাম কবা না যাও নাম কবা কইলে মেলা টাইম লাগিব তো আপনি কাইন্ডলি আহক